UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 मुसाहारि जिंदाबाद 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 प्रमद बर' long live long live नोंथांमोनखौ बे बेलासि समाव आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायना लाबाय। दा बे समाव दंफैयो आङो कसुगाव ब्लक इउपिपिएलनि दरखं मोखाङाव फैगौ 2025 बिटिसि इलेक्सनखौ नोजोर बोनानै दिनै इउपिपिएल हान्जानि खामानि मावनायखौ मोजां मोननानै नैबे कसुगाव ब्लकनि सिङाव थानाय थाकामपुर प्राइमारि बा थाकामपुर बिसिडिसि आरो जलेस्रि बिसिडिसिनि सिङाव थानाय बिजयनगर गामि बे गामिनिफ्राय गासै 17थासो न'खरफोरा इउपिपिएलआव जयेन जादों। 6 नं कसुगाव समस्तिनि मानगोनां एम उखिल मुसाहारि बिथांनि नुजाथिनायाव बा बिथांनि सिगाङावनो बा बिथांनि खाथियावनो नैबे जोंनि कसुगाव ब्लक इउपिपिएलनि दरखं मोखाङाव दिनै बे जयनिं हाबाफारिखौ लानाय जादों। बिथांनि मिसेस समारिया नार्जारि सामारिया बैलारि बिसिडिसिनि सानै दंबावो जोंहा रमेन नार्जारि बिनिफ्राय रहेला नार्जारि बासन्ति बर' बिजयनगर जलेस्रि बिसिडिसि बासन्ति बर' सिकेन बर' दा बे समाव जोंनि इउपिपिएलनि आदर्शखौ बे हाबाफारिखौ जोंनिनो कसुगाव समस्तिनि मानगोनां एम सारखौनो बे समाव आखाइ सुनो इउपिपिएल जिंदाबाद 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 इउपिपिएल जिंदाबाद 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 उखिल मुसाहारि जिंदाबाद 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 उखिल मुसाहारि जिंदाबाद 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 प्रमद बर' long live long live long live प्रमद बर' long live long live long live उखिल मुसाहारि जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 उखिल मुसाहारि जिंदाबाद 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 प्रमद बर' long live long live long live प्रमद बर' long live long live long live उखिल मुसाहारि जिंदाबाद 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 उखिल मुसाहारि जिंदाबाद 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 प्रमद बर' long live long live long live उखिल मुसाहारि जिंदाबाद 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 मुसाहारि जिंदाबाद जय UPPL नि जय जय UPPL नि जय प्रमद जयनिं प्रग्राम बे हाबाफारिखौ सामलायबाय थानाय जलाइस्रि प्राइमारिनि निजोम लोगो आफादगिरि मेथेल सुरेन दारा आरो जोंनि इउपिपिएलआ मा मावदों बेखौ जोङो टिभि आरो पेपार आरो प्रेक्टिकेलिबो जों मोजाङै दा मोनदाङो। जोङो लुगैदोंमोन मा सान्थि नांगौ जोङो आरो सान्थिनि जुनै बे दुलाराय बर' फरायसा आफाद जों इउपिपिएल आरो गुबुन गुबुन राजनितिक दोलो बा छात्र संगठन जोङो जयै नांनानै 2020आव जोङो इलेक्सन गेलेनानै सरकार दादोंमोन। 2020निफ्राय दासिम 2025सिम जोंनि ओनसोलाव ना मानसि बुथारनाय ना सोरनिबा न' सावनाय ना सोरबा मोदी मा खान्थि লাগে যোৱা 17 বছৰত ইয়াত অশান্তি আছিলে। সান্তালে বৰক বেয়া পাইছিলে, বৰে সান্তালক বেয়া পাইছিলে। জলাইস্রি অলপ ৰাতি হ'লে দূৰত সান্তাল আছে, বড়ো মানুহ জলাইস্রিত যাব বিচাৰি লতা মাৰি। বিজয়নগৰে ক'তবা যাব বিচাৰে দূৰত সান্তাল আছে। সান্তালসকলে কি ভাবিছে ঘৰে বি যাব লাগে, জলাইস্রিত বড়ো আছে, মিশ্ৰ আছে। এটা আমাৰ মাজত ভাগ আছে। কিন্তু 2020ত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যে ইউপিপিএল চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছত আজি बे 4 बोसोराव ना सान्थालि न' जोंदों ना बर'नि न' जोंदों ना जों खारनांदों।
बे जायाखै जोंनो बेखौनो नांगौ जों बेखौनो हास्थायदों दा ओंखायनो जों बुंदों जों अनेक खामानि मावगासिनो दं दा जोंनि गोरिब गुन्द्रा जोंनि बिमा बिफाया मा खालामो खस्थ' मस्थ' जों लेखा फोरोङो बे गथ'फ्रा मा जानो गोसो जायो एखमबा IAS अफिसार जानो डक्टर जानो इन्जिनियार जानो गोसो जायो खिन्थु न'खराव गैया दा कचिं लाथारनांगोन कचिं लानोबा दिल्ली केलकाता गुवाहाटि थांथारनांगोन बेखौ दा बेखौ जोंनि सोरखारा प्रमद बर' बिथाङा मा खालामदों फ्रि कचिं इन्ट्रेन्स होदों इन्ट्रेन्स होनानै जाय गथ'आ मोजां फरायनो हायो मेरिट पास जागोन बेखौ जोंनि सरकारनिफ्राय फ्रि खालामो बिमा बिफा थाइसेबो होनाङा थांनाय बाराव SCS APSC 50 जन पास जाबाय दा जों बेखौ खालामबाय थादों जोङो गियान सोरां बिथांखि होदों जाय मानसिया लेखा फरायनानै मेट्रिक पास जाबाय एखमबा बिराद हाहाकार जायो एडमिसन लानो फैसा गैया लेखा बायनो फैसा गैया अबावबा थांनो दा ओंखायनो जों बेखौ मा खालामदों समस्ति वाइज मोनसे समाजाव 100 जन मानसि बिदि लेखा फरायग्राफोरनो जों 5,000 5,000 फैसा होदों आरो मोनसेबाव मोनसे बिथांखि जाय मानसिया दखान होयो मैगं फानो साहा दखान होयो एसे एनै सहाय मोनोबा बे गावनि दखानखौ मोजां ट्रिपल बायनानैबो मोजां काप मोजां बेरायग्रा बायनानै खालामनो हायो खिन्थु बेफोरबायदि सहाय मोननो थाखाय जिरं खारं खालामो जों बैफोरबायदिनोबो 12,000 मोनसे समस्यायाव 200टा जों होबाय दा जों बुंदों आं बुंगोन दिनै जों गामियाव थायो जोङो गासिबो गैयैजोब मोनफा न' मोनजोबनांगौ प्रथम सासे गोरिब मानसिया न' मोनसे लुनानै हाया थैजासिम ओरै जानायखौ खामायनो जानायनि जगायनो ओरै गाननाय जोमनायनि जगायनो ना गथ' गथायनि जगायनो लेखा फरायनो बियो थैजासिमाव न' गंसे लुनानै लानो हाया এজন মানুহ দিব এই তিনিটা মানুহে প্ৰতিটো গাঁৱত ঘূৰি দুখীয়া মানুহক ফটো কৰিব আৰু তেওঁ ঘৰত হ'ব সেইকাৰণে আমাৰ মানুহবোৰে এতিয়াই দুখীয়া মানুহবোৰক লিষ্ট কৰক য'ত আমাৰ বেছি মেম্বাৰ আছে যাতে পাহৰি নাযায় বাদ নাযায় আৰু बे खेबखांनायनि उनाव न'खौ थाफिनसै ओंखायनो जोंहा सोरबा बेयाव दिनैहाय जुदि सोरबा न' एसे गैयाबा एबार मोनसे खाबु जाबाय सोरबाना न' नाम खारन राजनितिकआवथ' बिदिनो नङा होमबा दाबो ओरैबायदि बुङो जों थांखि खालामदों बिसोर जोंनि खाथि खालामाखै भटखौनो होआखै जोंनो मानो होनांगौ नै नंगौथ' नङा होमबा राजनितिकआवबो बिदिनो जायो नों खस्थ' खालामदों आरो नों खस्थ' खालामनानै फिथाइखौ नों मोनजायाबा मालायखौ सानखानांगौ थिग बेनो आरोखि आं जोबोद मोजां मोनदों दाख्लैनिफ्राय जा गल्डन फंबायजों जों रायज्लायबाय थादों माखासे अनथ'आ मिलायाखै दा मिलायबाय जोबोद मोजां मोनदों आरो नोंस्रा बाहायगौ मोजां खाफाल गोनां न'आवबो मोनसिगोन सम्पद दोनजोंनो सारबो जागौ बिदि दिनै फैयामोनबा लेट फैयोमोनबा न'आ फट' खेबखांनानै हरबावगौमोन आरो सोरजोंथ' फैया दा नोंखायनो जोबोद खाफाल गोनां आरो रेशन कार्ड दंजोबो ना जाय जायनाव रेशन कार्ड दङ बियो नै अरुणोदयखौबो मिथिगोन दाख्लै आसामाव जों पन्सायत इलेक्सन जानायखाय हरै इलेक्सन जाबाय जों हरैखौ होग्रोदों जोंनिखौ दोनग्रोदों BTC BTC इलेक्सनाबो जाथ'वाखै जोंनि चिफ सारखौ बुंदों र' नोंहा BTC इलेक्सन थांथारगौ अब्ला बिरोधिफ्रा खारबोनांगोन गैयाबा दोनथ'वा दिनैथ' नोंथांमोना जोंनि मानसि जाबाय बाहाय गुबुन आलदा नंला बिपद आफद मा हायो मा मावनांगौ जों ज' मावगोन नङा होमब्ला ज' मावगोन दा नोंखायनो आं बुंदों रेशन कार्ड जाया दं बे अरुणोदय 1400 थाखा मासावनो न'आवबो मोनबाय अरुणोदय मोनबाय रेशन कार्ड मोननाय लोगो लोगो जोंहा निश्चिन्त 30 केजि माइरंआथ' दङ हाजिरा मुजिरा एखमबा मोनाब्लाबो जा माइरं दं अरुणोदय दं न'आबो दं आरो बिदिनो एसे एनै मा मावनो हायो मावबाय सासे गोरिब मानसिया एसे
बे दुनियाव बे बोथोरजों खाबजानो हानाय ओंखामबो मोनजानांगोन आरो लेट्रिन मोनसे नांगोन लेट्रिनखौ जों बुंदोंमोन लेट्रिनটো আমি কৈছিলো আমার বিসিডিসি মেম্বার বিসিডিসি চেয়ারম্যান যেতিয়া কয় মানুহবিলাক এই নাযাও মিটিঙত কিমান এপ্লিকেশ্যন দিম এবাৰ দুবাৰ দিয়াতে আমনি লাগে অফিচৰ কামটো অলপ সময় লাগে এই মিটিঙত দুইবাৰ তিনিবাৰ দিলেও নাপায় এতিয়া আমি কি ভাবিলো মিটিঙত গ'লে মানুহবিলাকে বিশ্বাস নলয় অনলাইন কৰক যে দৰকাৰ হ'ব সি অনলাইন কৰিব আহিল এতিয়া আকৌ কি কয় আমিতো অনলাইন কৰিব নোৱাৰো মূৰ্খ মানুহ গাঁৱত থাকে চাওকচোন ইফালে করলেও বিয়া ইফালে করলেও বিয়া মই এইকাৰণে কৈছোঁ এতিয়া আমাৰ মানুহে ল'ব এতিয়া ৰাইজে বুজিছে টোকেন পিনে এইবিলাক কৈ এইটোৱেই ঠিক ছাৰ আপোনালোকে কৰাটোৱেই ঠিক আমি মূৰ্খ মানুহ অনলাইন কৰিব নাজানো মই এইটোৱেতো আগত কৈছিল বিচিডিসি মেম্বাৰে দিয়ক চেয়াৰমেনক দিয়ক আমি চৰকাৰ আমিয়ে দিওঁ दा ओंखायनो जोङो गाज्रि मोननाङा आंबो जेरैखि बिजयनगरखौ जाथिदों जोङो बिरुदि खालामनो नाङा माने जों गैयि मानसिया बिरुदि खालामनानै थानो हाया दा नांगालखौथ' मा बुंनो हाग्रामाजों जों रायलायबाय जा जाबाय जाबाय जों हाग्रामाबो बर' बयबो बर' ज' जादिनि जोंना चिफ सारा प्रमद बिथाङा बुंबाय बेनाव मोनसे थांबाय रायलायनो जे जानोसैलै ज' जानोसै दे जोंना प्रमद सारा बुंबाय जागोन दे जाथिनि खाथिराव जेबो नङा एसे एनै मानसिया भुल जायो जाथोंसै रायलायबाय खनब्रै खनबा फर्मुलाया मा बिपिएफआ जेराव दं बेखौ बिपिएफआ गेलेनांगौ इउपिपिएलआ जेराव दं इउपिपिएलआ गेलेगोन फार्स्ट माने बाखिखौ जायफोर दस्रा दङ बेखौ रानना गेलेनोसै जाबाय रायलायबाय जोंनावथ' सोंबाय प्रमद बर' सारनाव जोंना प्रमद बर'आ बुंबाय जाथिया खौसे जानांगौ जाथि खौसेनि जानायनि खाथिराव आंहा बाहाय जेबो खोथा गैया जानांगौ दाना बिपिएफआ सोंहरबाय खाम्फामोन रबिराममोन बिसोरना रायलायग्राफ्रा रबिन्टन मोसाहारिमोन रिहन दैमारिमोन बिपिएफआ सोंहरबाय नोंसिना मा जाखो जोङो रायलायनो मोनाखै रायलायनो थांबाय हाग्रामाजों जे सार जाथिनि खाथिराव मिलायदिनि आरो जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजोंबो रायलायबाय अंकआ ओरैबायदि जों जेराव दं जोंनानो गेलेगोन इउपिपिएलआ जेराव दं बिसोरनो गेलेगोन बाखि गैयैखौ रानना गेलेगोन बुंबाय जायाबाथ' माथो खालामनो नङा होमबा जोंनो थांनाय 17 बोसोराव जों डाबल टिममोन मिलायबाय नागिरदोंमोन मिलायाखै बियो आरो मिलायबाबो सिट होआ होनदों जों अब्लाबो जेबो सानाखै बे गावनि मानसि दा